जोबोद दुखुनांथाव बियो थांनाय बोसोरनिफ्रायनो सोमावसारनाया जाबोबाय थादों। धरना बोसोरनिफ्राय लाबोबाय थादों, गोबां खेब जाबाय। एबसुआ बे धरना खारजुसि लाबोनाया नाथाय दिनैसिमबो मोगथां महरा फैयाखै। आं बुंनो सानो जे लाइस्राम लादु सिंखौ भाइस चेन्सेलरनिफ्राय बोखारनानै जेरैखि जाया सान्थि परिबेसजों बे बड'लेण्ड इउनिभारसिटिखौ सोलोंथाइ लानो होनांगौ आरो बिनि फरायसाफोरखौ मोजां भाबै गुन गोनां सोलोंथाइ लानो होनांगौ। आङो जोंनि बर' थुनलाइ आफादनिफ्राय क'क्राझार जिल्ला आफादनिफ्राय जोङो जथेस्थ' भाबै समर्थन दंफायो आरो बिथांमोना जिथुनाखि थ्रि एक्सपार्ट कमिटि फाथिदों, बे एक्सपार्ट कमिटियाबो जोबोद दुखुनांथाव भाबै नंखाय होननानैसो फोरमान होबाय। नाथायब्ला बेयाव जानाखि केलेंकारि जादों, बे केलेंकारिखौ नायोब्ला बे थ्रि एक्सपार्ट कमिटिनि जिथुनाखि तदन्त खालामनाय, बे तदन्त खालामनाया नंखाय फोरमान जाबाय। बिथांमोना लाइस्राम लादु सिंखौ दायनि गैया होननानैसो फोसावबाय। दा आं बिथांमोनखौबो बुंनो लुबैयो, बिथांमोना बबेनिफ्राय फैनानै बेबायदि बड'लेण्ड इउनिभारसिटियाव मोजां गुन गोनां सोलोंथाइ लानो एबा गुन गोनां सोलोंथाइ सोलोंनो मोन्थाय गैया नामा? आरो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि फरायसाफ्रा जेरैबो जेंनायाव गोग्लैनानै थानांगौ नामा? दा ओंखायनो बिथांमोनाव आं सोंथि सोंनो लुबैदों जे बड'लेण्ड इउनिभारसिटिनि गथ'फ्रा बा बड'लेण्ड इउनिभारसिटियाव फरायनाय फरायसाफ्रा मोनसेबो गुन गोनां सोलोंथाइ लानो मोन्थाय गैया नामा? दा आङो जोंनि बर' थुनलाइ आफादनिफ्राय बेखौनो बुंनो लुबैबाय जे नांगौ समाव, फैगौ समाव जुदि लाइस्राम लादु सिंखौ बोखारा अब्लासिमाव एबसुआ खालामनाय धरनायाव जोङो हाबाफारियाव हेफाजाब होबाय थागोन। गोजोन्थों। जोबोद दुखुनि बाथ्रा, फिन जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा आथिखालाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव जि मोनसे गेदेर जेंना, आथिखालनि भाइस चेन्सेलर प्रफेसार लाइस्राम लादु सिं बिथाङा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव मोनसे गोजौ सोलोंसालियाव सासे भिसि जानानै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि जि आबहावा, फरायनायनि आबहावा, बेखौ एकदम गाज्रि खालामदों। आरो बिनि हेंथायै दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय बोसोरनिफ्रायनो जों जिरायथ'नि गैयै हिसाबै आथिखालनि भाइस चेन्सेलर प्रफेसार लाइस्राम लादु सिंखौ बोखारनानै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव मोनसे गोजोन सोलोंथाइनि आबहावा सोरजिनो थाखाय जोङो आसामनि गिबि मन्थ्रि आरो आसामनि सोलोंथाइ मन्थ्रिखौ जोङो बारम्बार जोङो हाबाफारि लानानै जिहेथु खावलायबोदों। नाथाय दुखुनांथाव बाथ्रायै थांनाय बोसोरावनो आसामनि भिजिलेन्स आरो एन्टि करापसना आथिखाल बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भिसि बिथांखौ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव रांखान्थि आयदायाव आरो बे मुलुगसोलोंसालिनि जायखिजाया खामानियाव बिथाङा गाज्रि खामानि मावदों होननानै बिथाङा आयेन भाबै बिथाङा एरेस्ट जादों। नाथाय एरेस्ट जानानैबो बिथाङा एन्टि सेक्रेटारि बेल लानानै एकदम लाजिनाय गैयै हिसाबै बिथाङा दाबो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव भाइस चेन्सेलर महरै बिथाङा दाबो खामानि मावबाय थादों। आं बिनि थाखायनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा फिन फैनानै जोङो आथिखालनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भिसिखौ होखारनांगौ होनना जों खावलायदों। आरो जों मोनसे बाथ्राखौ नुदों, आथिखालनि गभर्नर, आसामनि गभर्नर बिथाङा प्रफेसार लाइस्राम लादु सिंनि हेंथायै दुलाराय बर' फरायसा आफादा जे सोमावसारनानै लादों, बेनि हेंथायै बिजिरनो थाखाय बिथाङा 7 एक्सपार्ट कमिटि दानानै होदोंमोन। आरो बे एक्सपार्ट कमिटिया थांनाय मासनि आगस्ट दाननि 22 थारिखआव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव फैदोंमोन। आरो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा आरो बे ओनसोलनि गोबां दल संगठनफ्रा बिथांमोनखौ लोगो हमनानै प्रफेसार लाइस्राम लादु सिंआ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव जिबायदि गाज्रि थासारि सोरजिदों, खामानि मावबाय थादों, बेनि हेंथायै बिथांमोननो जोङो प्रमान होनानै जों बिथांमोननो अजद होदों। नाथाय दुखुनांथावै जि 7 एक्सपार्ट कमिटि बेवहाय दङ, सेक्रेटारियेट एडभाइजार गभर्नर हाउस आसाम मिहिर कान्ति चौधुरी, एडिशनेल चिफ सेक्रेटारि टु दा गभ अफ आसाम हायर एडुकेशन डिपार्टमेन्ट बिश्वरन्जन समल आइएएस, प्रफेसर डिपार्टमेन्ट अफ सिभिल इन्जिनियारिं आईआईटी गुवाहाटी डक्टर एसके देब, डक्टर बिबि मिश्र, फाइनेन्स अफिसार तेजपुर सेन्ट्रेल इउनिभार्सिटि। बे 7 रोंगौसाफ्रा जोंनि अजदफोरखौ लानानै उनाव जों नुबाय बे 7 जि माने महापन्डित होननानै आं बुंनांगोन, बे महापन्डितआ उनावहाय थांनानै आथिखालनि दायनिगिरि, जायखौ दायनिगिरि होनदों जोङो, प्रफेसार लाइस्राम लादु सिंखौ दायनि गैया होननानैसो बिथांमोननि रायखौ होनाय जादों। आं दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बे 7 महापन्डितआ जि मोनसे राय होबाय, जि मोनसे क्लिन चिट होबाय, बेखौ आङो गोख्रों रावजों सोंखारिदों। आरो बिथांमोनखौ आं मोनसे सोंथि सोंनो नागिरदों
जाय प्रफेसर लाइस्राम लाद्दु सिंआ आयेनाव बिथाङा सासे दायनि होननानै थांनाय बोसोरावनो एरेस्ट जादों बेबायदि सासे सुबुंखौ नोंथांमोना बोरै दाय गैया होननानै नोंथांमोना राय होनो हायो जों बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा खुनु दिनाव जों बेखौ जों मानिया फोथाया आं आरोबाव महापन्डित साब्रैखौ आं कुइसन खालामनो नागिरदों होननानै जि गेलेनो नागिरदों खबरदार नोंथांमोना गेलेनो मोना आरो कुइसन खालामनो नागिरदों नोंथांमोना मानि नोंथांमोना बेवहाय इनजास्टिस बे ओनसोलनि फरायसाफोरा सोलोंथाइ लानो मोननाङा बे साननायखौ नोंथांमोना ज्राब गारनांगोन ओंखायनो नोंथांमोननि हेंथायै आरो जों प्रफेसर लाइस्राम लाद्दुनि सिंनि हेंथायै जों फोजोबस्रांनानै दिनै बिथांमोननि इफिजि बिथांमोननि मुर्ति बानायनानै जों सावदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लासिम बड'लेण्ड इउनिभारसिटिनि भाइस चेन्सेलरखौ बोखारनानै बेवहाय गोदान भाइस चेन्सेलर थिसननाय जाया बैसिम दुलाराय बर' फरायसा आफादा गणतान्त्रिक भाबै जों आन्दलन खालामगोन आरो आं जोबथारनायाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो आसामनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रमेश पेगु आखाइ खबजोबनानै नोंथांमोनखौ जोङो आङो दुलाराय बर' फरायसा आफाद जानानै नोंथांमोनखौ खावलायदों नोंथांमोना थाबैनो बे ओनसोलनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि फरायसाफोर इयुनखौ जों भबिष्यतखौ मोजां खालामनो थाखाय नोंथांमोना थाबैनो प्रफेसर लाइस्राम लाद्दु सिंखौ एरेस्ट खालामनांगौ आरो बिथांखौ थाबैनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि बोखारनानै बेवहाय फिन गोदान सासे मोजां सोलोंथाइगिरि सासे भिसि जाय भिसिया बे ओनसोलनि फरायसाफोरनि मोजांनि खोथा सानो बे ओनसोलनि जौगानायनि खोथा सानो बिथांखौ थाबैनो थिसननो थाखाय आं खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों